마트 가미야울레라우 베피타라 스링 스로타즈 Eso 먹는 섬 bermanega badau masilangal tangan segenang Maybe tau kunalaan tangan segenjabay tau kubi kanane sitan kadeng komne garam jakasyon Mayani utawzana ya udia ukigaya mandeng Deni bobi apa berma eba oman nake nang segenjabay Maybe berma masih sakulan tangan segenang Dini kita kai be berma bersama si adang ukine kau karesikan Of berma tawzana ne udia ukigaya mandeng 고토산의 자담스는 자나이 berla isi gaham jagoman बै खाथिनि गामियावनो सानै साथाम गथ'फोरखौ फान्दायनानै लाबोनांसिगोन बै महराव थांब्ला मानसिफ्रा आंखौ होसोगोन नङाबा नुनानै गिनानै खारगोन आं सासे सेंग्रानि महर लानांसिगोन
माथो जायगाफ्रालाय बिहिर गोजालाय मानसिफोर गोजा। आं खालि जायगा नागिरनांसिगोन। आंना न'आ मोनबाय। गाबोन थाब फै दे। स्कुल गबाय नामा नानि? औ स्कुल गबाय। बैयाव आंनि न' खाथियाव पार्टि खालामदों नोंनि लोगोफोरा। नोंबो थांनो नामा? आं थांनो गियो नोंजों। गिनाङा, नोंनि लोगोफ्रा आंनि न' खाथियावनो पार्टि जागासिनो दं। आं नोंखौ लांनानै न'आव दोनहैगोन डाइरेक्टनो। दे होमबालाय। अबहायथो पार्टियालाय? बै खाथियावनो। नों आंजों थाफाबायल' था। नोंना नामा मा नानि? बेयावनो ओंखारसै दा? जों दा बहाय थांनांगौ? दं बिसोरो गेलेगासिनो दं। थौदों नोङो।
Terima kasih Kurale. र' आं लिंनि नों बावनो थाथ'। Sương lấy
बाबुमोन नोंसोर बाव मा खालामदोंलै?